आराम उन्दुबाय दिनै स्र' मोनलायदों मैया थुखैनो नागिरदोंमोन ओमफ्राय मैया सान्दुंआनो गैयामोन ना ओमफ्राय दिनै थुखैबाय खेबसेसो हानांगौ मानो हानायखो सोरखौ आबैया थांसै नामा मामि हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ मा जागोन नोंसोर आंजों लोगोसे नायफालांदोलाय जोबजासिम लोगोफोर अब्लानो नुखासिगोन स' बिदिब्ला लोगोफोर सोरहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे जोबजासिम नायफालांदो लोगोफोर बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर भिडिअखौ दानालासिनो जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै स' बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांबाय थादो बयबो नायलाय लोगोफोर केन्द्राया हरावहाय माबायदि आं उन्दुनायखौ भिडिअ खालामखुमानानै दोनदों ओमफ्राय गावहा नै फिसाजोखौ लागासिनो आरोना नै लोगोफोर फाला बदलसो लाबाय थाखायो आरोना आं उन्दुग्रोदोंमोन ओमफ्राय गाव उनाव लादों ओमफ्राय गाव उनाव उन्दुबाय ओमफ्राय आं उनाव लादों आरोना लोगोफोर नै आंखौ माबायदि उन्दुनायखौ केन्द्रा मावजिया भिडिअ खालामखुमादों नै लोगोफोर ओमफ्राय फुंनि जानाय आरोना बेयो ब्रेकफास्ट केसारिसो संदों दिनै ओमफ्राय दाउदै एवदों आरोना नै केन्द्रा संदों केन्द्राया ओमफ्राय जाखांनानै फिसाजोखौ बायहेरायाव लांदों आरोना ओमफ्राय आं दासो जानो नागिरदों आरोना नै लोगोफोर जि सुनानै दुगैखांबाय माखांबाय ओमफ्राय आं दा जानोसै आरोना केन्द्राया जाखांबाय ओमफ्राय बायहेरायाव फिसाजोखौ लानानै दंहैयो आरोना नै बिब'आ फन हरदोंमोन आरोना बे टाइमाव नै लोगोफोर मा आयंआ सान्दुंआवसो दङ थुखैखांदों आब'आ सासे खननै जाबाय नांगौबा दाउनो फुङाव थांनो नागिरदों ओमफ्राय थाथ'नाय नङा हारसिंलायबावसो जोंनि आब'आ भिडिअ कल हरदोंमोन आरोना नै लोगोफोरा आं ओंखाम जाबाय थानायाव भिडिअ कल हरना होदोंमोन बे नै सान्दुंआ सायदों थुबथाबथा सानैखौ सोरनि मजा बियो नै जोलायदों मोखाङाव सान्दुंखौ दारा आइ मबाइलालाय मा लक मारलाबायखो आंहालाय दिनैनो मबाइल खालामखादों थाब फैखा आरो बायदि उन्दुदों मानैजों जि मोजां उन्दुखादों नै मालाय केन्द्रा मावजिया थांबाय गारि सुफैनो नागिरदों गारियानो मैला जाजोब्बाय नै गारियानो नायजाला थांबाय गारि सुफैनो जोंहा बिमा फिसा सान्दुं सायदों सान्दुं ना मामि सान्दुङानो गोसाद्रायबा गोसाद्रायथार दुगैखांबाय मामिया बिमाजों थुखैजादों दिनै ना मामि आनैया थुखैदों ना आइबो गैया बाबाबो गैया ओमफ्राय गामियाव थांदों केन्द्रायाबो गारिफोराव थांबाय दानिसो मामिखौ लादों आङो माला बाजाबावनांगौ जाखो मामि फिउ फिउ बाबाय थानोसै बाजाबाथाय बाबाय थानोसै ना उन्दुनाया होथारदों मामि थुखैजानायखाय आराम उन्दुबाय दिनै स्र' मोनलायदों मैया थुखैनो नागिरदोंमोन मैया सान्दुंआनो गैयामोन ना ओमफ्राय दिनै थुखैबाय आबैमोनहा गामियाव थांदों ना मामि आबैबो थांदों आबौबो थांदों जेरावबो थांदोंमोन ना मामि जारिना थांसै ना
बिसिनाव दोनबाबो थानो नागिरा आखायावबो थानो नागिरा मोनायावथ' उन्दुखायानो सानावसो उन्दुयो दा आराम उन्दुलायबाय दा मोनायाव उन्दुला बियो मानो हादैखो सोरखौ आबैया थांसै नामा मामि आबैया थांसै मेगन नायदों नामा नायाखै नाया दे दा हरावसो नायगोन दावरावसो नायगोन आबैया थांसै आजाखौ मा जागोन जोंनानि आजाया नानिया फिसा जागोन सानैखौबो भतिजि जायो गस्लानि कालारा इसोर सानैनि चयस आं इदिसो लाहांदोंमोन गस्ला लाबोदों ना आबैया दा नायनोसै ना मामि थांसैनो बाय बाय उन्दुदों उन्दुनाया आरो फैबावसिगोन ना आरो फैबावसिगोन गगा मोनहोथारनाङा सान्दुं ज्रां ज्रां नाङो दे फुङाव आराम सान्दुङाव लाहैजाखायो आंजों दि भिटामिन मोनो नामा जोंनाव गेजेरद्राना गस्लाया गोलैजोब्बाय दाबो फैया गेन्द्राया गारि सफैनाया औ दे ओइलाय नायै आंनि बसो दोनफैदों सालायखौ बुखबावबाय नांला एलाय नायबिदोंमोन खोमा नै एखेबारे नायै नैबिसोमोन खोमा नांलाहाय आंनो अस्तासो खोमाया दे रानि नै आथिं ओंखारबाय मुजा सायाखै दै खुरनानै खानायखौबो सिथुर बेरदों लेन्सि सिथुर बेरदों दासो एसे बेरगाबाय सिथाबनायखौ माबाखौ खानायखौ औ दे हेलाय मालाबा फैगोन नोङो मासेयाव खनसे फैनायखौनो माखौ लांगोन र' आङो देनां मोनो जागोन नामा उदै सागायनो लायो बेखौ दाख्लै आइया खिथादोंमोन उदै सागायनो ओमफ्राय गथ'फोर गोदै मेथाइ जाबाय थाबा ओमफ्राय सुगारफोराबो मोजां जायो आरो नोंफोराबो मालाबा जानो हायो नों जानाङा गाइखेरा गोखा जाजायानो दा गोखा जाजाया रज'आ लानायसै बैथिं बोराय बोराय दंबावो खोमा फुनोबा फुना मोनसे गायनोबा ओइथिं दाख्लै जोङो बिबार माखा लाबोनानै सोरना ओइ लाय नोंसिनि बिबार लाबोनाय बेनो होनलाय बारजोबना दोनो बे साफा जादों फुल खावनानै लाबोनाया साफा जादों दा ओइ बेलेग बेलेग कालार थानायना गोमोदो गलाबदो इदोंना गैला ओइयो दोङो हा खोनायाखै ससमानोलै आरो माथो ससमा थानांगौ सिफायजोब्बाय दे होमबा औ दे दे थांबाय आबैया जोंहा ओंखाम संनांसिगौ गेन्दाया दाबो फैया सोर संनायखौ जाबावनांगौ जाखो ना मामि दे बिब'आ खेवनानै देखायदो दे मामिनि गस्लाखौ नायदो दे वाव सायदो वाव बरियाथ' आबै लाबोनाया गस्लाया नै थफिदों लायो बा फेनबो मोनगानबाय ना लंपेन्ट मोनगानबाय मामिया गोरा जागोन लावलाङो उनाव गुदुं जागोन जाबाय सुनानै गाननोसै ना सुनानै गाननोसै फिसा गस्ला गोदान ना जिउआबो गोलावथार नै गेन्द्रा मौजिया सफैबाय गेन्द्रा एफा गाबज्रिबाबो खोनाया खोमायानो गारिखौ साफा सुनानै लाबाय मानसिया हनै गाबज्रिबाबो खोनाया खोमा बेंगाया आं एफा गाबज्रिबाय खोनाया ना आलासि फैनानै थांखांगुलायबाय हो माबा आइमोन फैदोंमोन माबानि मुसलपुरनि फैदों गामियाव थांबाय औ आइया लिंहरदों
बिसोरो न'नि साथाम बोराय बुरै ओमफ्राय फिसाला उन्दै मासि बार बारदोंथाय नै मा ना लायनो थांदों होनबा ना लायनो नाखौ मोनदोंना मोनाखै ओमफ्रायबा ओमफ्राय दा गेन्द्राया गामियाव थांफिननो नागिरबाय आरोना लोगोफोर मा होनो आलासिफोरा गामियाव थांबाय हजोंहाय आइमोनहा गामियावसो दंहैजोबो ना ओमफ्राय आइमोनहा फुख्रियाव ना हमबाय थादोंमोन जाहैदों ओमफ्राय दा आइमोनहा आलासिखौ लिंहरबाय आरोना गामियाव फैदो होननानै ओमफ्राय आलासिफ्रा गामियाव थांबाय आरोना ओमफ्राय दा गेन्द्रायाबो ना हमदों होननाय खोनानायखाय ना लायनो नागिरबाय आरोना बे दखानाव बायनानै लायनो नागिरदोंमोन ओमफ्राय न'आवनो आइमोनहा हानदों होननायखाय आइमोन हाननायखौ लायनो नागिरबाय आरोना बे गेन्द्राया दा दा गेन्द्राया नाखौ लाबोबाय लोगोफोर ब्रेव ब्रेव नाया सायनांसिगोन थाब थाबनो बारियानो बिराद गोथाव गोथाव माबा मा होनो गोफार गोफारखौनो सायनोसै आं थाब थाबनो सिखाया बबे थांखो खेमसिजोंसो हानांगौ गेन्द्रा खेमसियालाय ओइलाय खेमसिजोंसो हानांगौ नाया खामफ्लाय जिरायलायनानै हानोसै ना सायग्रोनि आङो ना भाजाखौ जोंहा फिसाजों आंजोंबो जागोन आरोना नै ओमफ्राय गेन्द्राया अमा जागोन ओमफ्राय आं अमा जाया नालाय नै फिसायाबो जानाय नङा अमा ओमफ्राय जोंहा नाखौबो फिसाजों आंजों जानोसै बे नैबेखौ खावसे फ्रिजाव सोनानै दोनसै आरोना गेन्द्रामोना अमा जासिगोन ओमफ्राय जों ना जानोसै फिसाजों आंजों जाबाय मैगङा थोबाय दा दालि दाबो दंबावनांगौहाय बे माबालाय दुन्दिया नैबे लाइ गिदिर खोमा उन्दुनाया होथारदों सिखाराखै माबा लायनो नै बैथिं गेन्द्राया अमा हांबाय थादों आरोना लोगोफोर नै बेदरावनो खामखौलाय बाव जानोसै मालायसो साइसनि खादों दाख्लै फानलु बाथोन गाबबायहाय फिसाया गाबबाय आंहा जाखांबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गेन्द्राया उनावसो जादों आं जाबा फिसाजोखौ लादोंमोन आरोना ओमफ्राय दा गेन्द्राया जाबाय ओमफ्राय आं फिसाजोखौ लालायबाय आरोना नै लोगोफोर मा जालायखो मामि मा जालायखो थाया उन्दुआ होननाय मामि हारसिं उन्दुआनो जिखौनो बोलानानै लाजोबलायबाय
아주 जिखौनो जेब्ला जोब्बायहाय उन्दुनाया जिखौ मानो जेब्ला नांगौ मामि जि जेब्ला रोंना थाबाय नोङो दानो फैनो